बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ मणिपुरनि मीराबाई चानुआ अलिम्पिकनि थाखाय क्वालिफाइ जाबाय। शनिबार खालि वेट लिफ्टिं फेडारेशना रोखा खालामो दि फैबाय थानाय टकिअ अलिम्पिकआव भारतनि वेट लिफ्टार मीराबाई चानुआ आइजोनि 49 केजि केटेगरियाव बाहागो लानो क्वालिफाइ जाबाय होननानै मख'नो गोनां दि मीराबाई चानु बिथाङा 2017 मायथाइयाव वर्ल्ड चेम्पियनशिप देरहानो हादोंमोन। थांनाय एप्रिल दानाव टशकेन्टआव जानाय एशियान चेम्पियनशिपआव ब्रन्ज मेडेल देरहानानै मीराबाई चानु बिथाङा टकिअ अलिम्पिकआव गेलेनो जायगा आवग्रिनो हायो। नैथियाव दङ बिजनी कावाकाट्टीनि सासे सुबुंनि देहायाव बोगथाबग्रा गोहो सोमजिदों। महाराष्ट्रनि उनाव बे खेबाव बिजनीनि सासे सुबुंनि देहायाव बोगथाबग्रा गोहो सोमजिदों। सासे सुबुंनि देहायाव बोगथाबनो हमदों स्टिलनि आइजेंफोर। मिथिनो मोननाय बादिब्ला चिरां जिल्लानि बिजनी कावाकाट्टीनि थागिबि शिव शंकरनि देहायाव स्टिलनि आइजेंफोरा बोगथाब जादों। 48 बोसोर बैसोनि शिव शंकरा बिजनीनि फेटागाव वारेन गोजौ फरायसालिनि बिगियान आयदानि फोरोंगिरि। सानफ्रोमबो योगा खालामनाय शिव शंकर बिथाङा मैया रबिबार खालि गावनि सोलेराव गिबि खेबनि थाखाय बोगथाबनाय गोहोनि आनजाद नायदोंमोन। मख'नो गोनांदि बेनि सिगां 7 बोसोर सिगांबो बे फोरोंगिरिनि देहायाव बेफोरबायदियैनो आइजेंफोरा बोगथाब जायोमोन। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला दाननै सिगां बिथाङा कर'ना होबथाग्रा क'भेक्सिन मुंनि भेक्सिन लादोंमोन। भेक्सिन लानाय सुबुंफोरनि देहायाव स्टिलनि आइजें बोगथाब जानायनि खौरां मोननायनि उनावनो शिव शंकरा गावनि सोलेरावबो बे आनजादखौ खालामनानै नायदोंमोन। थामथियाव दङ रबिता राभा आरो समायना राभानि नखराव सिआइडिआ दावबायना सोराद लाफैदों। थांनाय शुक्रबार खालि क'क्राझार जिल्लानि अफयाखट्टी गामियाव सोमजिनाय मुगैथाव जाथायखौ गोजौ थाखोनि नायबिजिरनो दिनै सिआइडिनि थान्दै हान्जाया जाथायसालियाव नुजाथिहैना नायबिजिरनायखौ जागायजेनो। रबिता राभा आरो समायना राभानि जिउ फोजोबस्रांनाय जाथायनि थाखाय गोजौ थाखोनि संदाननो गुवाहाटीनिफ्राय फैनाय सिआइडिनि मोनसे थान्दै हान्जाया क'क्राझार अफयाखट्टी गामियाव नुजाथिफैना जाथायनि सायाव नखरनि सोद्रोमाफोरजों गुवारै सावरायज्लायो। सिआइडि टीमनि एसपि के सयकियाजों लोगोसे फरेन्सिक साइन्स लेबरेटरिनि साबा गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरजों लोगोसे सिआइडिनि साबा गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरा जाथायनि सायाव गोथौयै नायबिजिरनायखौ जागायजेनो। ब्रैथियाव दङ बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर हालामनि खामानि गैजायै लाइमोनफोरखौ गावनि आथिङावनो गसंनो हानाय राहा दिन्थिना होनानै रांखान्थियारि बिथिङै जौगाहोनाय थांखिजों स्वावलम्बन बिथांखिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बिटिआर सरकारा हाबा मावनो थांखि लाबाय। दिनै बे थांखिखौ लानानै मोनसे मेल जथुमनाय जायो। बे गोजोनथाव खौरांखौ बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा फोसावो। थाबैनो बिटिआरनि मोनब्रै जिल्लायावबो बे हाबाफारिखौ मावफुंनो अरियेन्टेसन प्रग्राम मावफुंनाय जागोन होनना मावफुंगिरि सोद्रोमा बिथाङा मिथिहोयो। गिबि हाबाफारि महरै फैगौ 20 जुन खालार खालि क'क्राझारनि कालचारेल कमप्लेक्सआव अरियेन्टेसन प्रग्राम जागोन। बाथियाव दङ गसाइगाव मिलन बाजाराव सासे सुबुंनि गोथै सह बोखांदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि बावरागुरि पुलिस थानानि सिङाव थानाय मिलन बाजाराव सासे सिनाय मोनै बैसोगोरा सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। बोखांनो हानाय गोथै देहाखौ 50 बोसोर बैसोनि जागोन होननाबो मिन्थिनो मोननाय जादों। दिनै फुंनि समाव मिलन बाजाराव गामिनि थागिबि रायजो राजाफोरा सासे सुबुंनि गोथै देहाखौ नुनानै बावरागुरि पुलिस बिफाननो खौरां हरो आरो पुलिस बिफाना जाथायसालियाव फैनानै गोथै सहखौ बोखांना पस्टमर्टामनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।